देर घन्टा जागोन दा थांबाथाय हाउसाव फट'शट लानो नागिरदों बैसागोनि बेनार बानायनो थाखाय बेयाव आं थांनो नागिरदों नोंथांमोनाबो नाराबार थाबानो जाबाय सोरखौ लोगो मोननाय जायो दे खोन्था सोबनानै अरजों सुबाय दं गेसआनो माने 3,500 ना मा होनदों 3,600 ना 3,600 4,000 खाथि थांबाय गेसनि दामा बेंगालराव नै नाजों नोरसिं ना मा संगासिनो दं आं दा दंफैयो बड'लेण्ड गेस्ट हाउसाव नै आदा हारसिंनो दं मा सफैबाय आं दाबो रावबो सफैयाखै आं सिगां सफैगारबाय इमान गोजाननिफ्राय रावबो गैया नै दासो फैदों खाम गोदानायनो नायनोसै दा माबायदि बड'लेण्डनिफ्राय लाबोदों खाम बेखौ नायनोसै माबायदि दानाबा गोदान निउ वेलकाम बैक टू बुरमल MRY यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि चैनेलाव बरायनाय जाबाय दिनै आं दंफैयो बेंगालरनि बड'लेण्ड गेस्ट हाउसाव दिनै मानो फैदों होनना बुङोब्ला जोंनि KBRA आफादा कर्नाटका बर' रैखाथि आफादा फार्स्ट बैसागु 2022 मायथाइनि फार्स्ट बैसागु रंजालि बैसागुखौ बरायनो थाखाय जोंबो माने थागथियारि खालामनाय जादों बेयाव लोगोसे बड'लेण्डनिफ्राय दाखालिसो जोंना सारमोना खाम सिफुं जथा सेरजा गोदान लाबोदों बेखौ ओपेनिं खालामनाय लोगोसे बैसागुनि माने बेनार बानायनाय फट'शुटआव दिनै लेंहरनाय जादोंमोन आरो प्रग्राम बेनिनो दा फट'शुट लानो नागिरदों दे होमबा नोंथांमोना नायलाबाय थाबानो जाबाय दे मानसि नामालै नै फोनबाय फोथा देलायहोदो खाम सेरजा सिफुंखौ देलायहोदो बैसागुनि गोदान बोसोरनि फार्स्ट गोदान ओपेनिं ना आर'नाइ गाननोसै नै खाम गोदान खाम जथा सिफुं आर'नाइ गोदान गाननो नागिरदों बेलार समाव नुजाफैनो हानाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय दा दिनै बे समावहाय जोंहा बुंथिगिरि बिथाङा गैया हिसाबै आंनो दिनै बे बिबानखौ लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लानाय जाबाय रायजोफोर दा दिनै जोंहा जोंनि कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन आफादा फैबाय थानाय नैबे एप्रिल दाननिनो 26 सानडे बारायखालि जोङो रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनो थाखाय आखायाव लादों दा बे रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनाय थांखिखौ लानानैनो जोङो आसामनिफ्राय आसाम बड'लेण्ड जोङो जोंनि बर' माहारिनि हारिमु आयदाखौबो जों कर्नाटका रायजोआवहाय माने फोथांनानै लाखिनो होननानै जोङो दिनै बर' माहारियारि हारिमुनि दामग्रा आगजुफोरखौ जोङो BTC निफ्राय लानानै फैबाय दा जोङो सासे सुबुंखौ सिनायथि होनांगोन बेनि गेजेरावहाय दा बिथाङा जोंजों लोगोसे गैयाब्लाबो BTC निफ्राय जोङो नैबे जे खाम नुदों नङा होमबा नोंथांमोन जोंनि आखायाव दा सफैबाय जोंनि आफादाव दा बेखौ जोंनो सासे सुबुङा अननानै गिफ्ट हिसाबै हरदों जोंनि आफादनि मुङावहाय दान हरदों आरोखि बिथांनि मुङानो जाहैबाय अशोक दैमारि दा बिथांनिसिम जोंनि कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन आफादनिफ्राय रोजा रोजा
साबायखर बावनाय थाबाय बिथाङा जोंनि जे आफादखौ मोजां मोननानै लोगोसे बर' माहारिनि हारिमुखौ कर्नाटका रायजोआवबो फोथांनानै लाखिनाय बा दिन्थिफुंनायाव जोंखौ मदद होनायनि थाखाय दा बिथांनिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो बेजोंनो लोगोसे बे समावहाय जोंनिनो कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन आफादनि प्रेसिडेन्ट प्रेमजित औवारी बिथाङानो बे अशोक दैमारी सारजों मिट खालामनानै बे हाबाफारिखौ मावफुंनानै लाबोदों बेजोंनो लोगोसे खाम सिफुं सेरजा जथा बेखौ जोङो जोंनि आफादनिफ्राय लाबोनाय जादों बेबो जोङो BTC निफ्रायनो लाबोनाय जादों नोंथांमोन दा दिनै जोङो बे समावहाय बेजोंनो लोगोसे जोंहा दिनै हारिमुआरि दामजु जोंनि आखायाव जे जों दिनै फार्स्ट टाइम सफैदों गिबि खेब बेनिखायनो जोङो एसे जोङो नेमखान्थि बायदियै फुजा होनानै जोङो बे जे दामजु बेखौ जोङो दिनैनिफ्राय माने बाहायनो एबा दिनैनिफ्राय दामजेननो थाखाय जों थिरांथा लादों आरोखि दा बेनि गेजेराव जोंनि कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन आफादनिनो गाहाय आफादगिरि प्रेमजित औवारी बिथाङा फंनैसो बिबुंथि लाखिहरनो थाखाय आं बिथांखौ खावलायनिसिमबो गाहाम हामलायथिखौ बावहरनाय जाबाय दिनै जोङो BTC निफ्राय दाख्लैसो आं थांनानै नैबे जोंनि दामग्रा आगजुखौ जोङो मोनबोनो हादों दिनै जोङो बेहाय बैसागुनि सिगांनो जोङो दा मोनबोनायलाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा दा जोङो फैगौ जोंनि 26 एप्रिल सानडे खालि जानो गोनां जोंनिनो रंजालि बैसागुआव जोङो जोंनिनो खाम सिफुं सेरजाजों जोङो बर' हारिनि दामनाय देनायजों जोङो बरायनो सानदों दा बेहाय जोंनि बे बैसागुआव बयखौबो नुजाफैनो थाखाय रायजो राजाखौ गुरै खावलायहरनाय थाबाय बयबो रंजाफैनो थाखाय आरो बयबो मोजाङै मोजां जोंनि बैसागुखौ जाफुंसार होनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय थाबाय आरो लोगोसे जोंनि बे खामखौ हरनायलाय केबिआरनि मुङाव हरनायलाय आङो अशोक दैमारी सारखौबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय गोजोन्थों जाबाय नामा ओमफ्राय फुजा होनोसै ना जाबाय दानिया आङो खावलायनो सानदों बावराम बर' सारखौ आङो बे दिनैनि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिथांखौ खावलायनाय जाबाय आरो ररा सार आरो बेजोंनो लोगोसे जाय बिथांमोनहा कालसारनि बिबानाव दं बिथांमोनहा नैबे फैबाय थानाय रंजालि बैसागु फोरबोनि थाखाय जे मोसानांगौ नङा होमबा नोंथांमोनहा जे मोसानो थाखाय थिरांथा लादों बा थांखि लानानै दं बेखौ नोंथांमोनहा दिनैनिफ्रायनो स्टार्ट खालामदो दिनैनिफ्रायनो जागायबानो जाबाय बेनिफ्राय जोङो जाहाथे फैबाय थानाय रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो गाजा गोमजायै बे बर' माहारिनि हारिमुजों लोगोसे जोङो दिन्थिलांनो हायो बेखौनो आङो कालसार बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनखौ खावलायनानै लोगोसे जोंनि बावराम सार बर'खौ आङो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोन्थों रायजोफोर जागायसिगोन अपेनिंआ बुक बान्दो नामा स्टाइल लानोसै बड'लेण्ड गेस्ट हाउस बेंगालर लोगोफोर नोंथांमोनाबो जाय जाय बे भिडिअखौ नुदों बैसागुआव 26 एप्रिलाव फैबानो जाबाय गाजा गोमजायै बयबो हारि धोरोम बासियालासिनो बयबो ज' ज' फैनानै बाहागो लाबानो जाबाय नोंथांमोना गुरै खालामहरनाय जाबाय
손조 수사. 친구잖아. 부장. 부장들 셰프 부장들 셰프. 또. 오늘 이거 지냐? Silakan deh. Boria nih. Kalian lah. Rồi đây bên ta vượt thật luôn đấy. Namanya nang sika. Kan deh, tuku mung. Saya ikut serang beli. Masih viral ya? Wah. Talia, Talia, Talia. Wah, berarti nih. Sudah presiden harap belum baik. Dah sekitar sar, kami cara belum baik. Masa kerapa belum ada mana-mana? Langsung yang dang. Bे खाम जथा गोदाननि जागायनोसै नेक्स्ट बैसागुआव मोजां मोजां दामनानै मोसानो हानायनि दे अच्छा से ध्यान करना है मैडम इसलिए सब नमस्कार करके ध्यान स्टार्ट करने का Rồi, các bác sĩ nó mới xảy được, mà không được. Vậy thì làm được. Mà là ngomong ya Itu film juga nih, sase ini. लोगो फैदों आरोखि दा बेखौनो आं नोंथांमोननो सिनायथि बायदि फंनैसो माबा मोनसे बुंबा बुंनांगोन आरो दा जेबो आंनि थाखाय बेनो मोजांनि बाथ्रा एसे गोजानाव हामनो थारमाने जे एसे गोजाननिफ्राय न'खर संसार गारबोनानै जोङो मोनसे देशआव फैनानै जयै जोङो मिलायनानै मोनसे खामानि मावनायनि थाखाय बिनि थाखायनो आङो थारमाने आंना बेनिफ्राय आंना थारमाने टाइम गैया बिनि थाखाय जोङो सारजोंहाय सब समाव जोङो लाइनाव थायो बिनि थाखाय जों लोगो हमलायनो हाया दिनै आङो मोनसे गावनि आर्जेन्ट खामानिखौ गारनानैबाबो दिनैनि बे फुजायाव लोगो मोनफैनानै जयै गावनि सिनायथिनि थाखाय बेखौनो होनो सानदों जोङो थारमाने एसे गोजाननिफ्राय जोङो मोनसे गुबुन जायगायाव फैनानै मोनसे आफाद दानायनि थाखाय बिनि थाखाय रोजा रोजा बयनिफ्रायबो साबायखर जोंनि सारनिफ्रायबो गोजोननाय बावनाय थाबाय बिसोरनो सार आंहा इसिबां थारमाने गावनि माबाखौनो रावखौनो बावनो हमबाय आङो थारमाने दानिल' नंला 2011आवनो आं फैनानै बेंगलराव खामानि मावफैनाय दा गावनि रावखौ बावबाय नालाय दा बेखौनो जोंजों फैबाय था फंबाय अब्लानो गोसोआव थाबाय थागोन बिनि थाखाय जा एसेनो बुंनांगौ आं बेखौ बुंबाय थारमाने आं एसेबां बुंनांगौबो जेबो माबा गैया थारमाने आंनि थाखाय बिराद मोजांनि थाखाय रोजा रोजा साबायखर सारमोन बेबायदि मावनायनि थाखाय थारमाने आं एसेबांनिफ्राय गोबावनिफ्रायनो आं सारमोनजोंहाय खिन्थु थाबाय लोगो हमनो हाया टाइम होनो हाया थारमाने आं बिदि बिजि जाबाय थायो
दा आङो मोनसे खामानियाव आखायाव गोलैनाय एसेब्लाबो सान्जा होनो हानाय बेखौ लानानै आं सारमोनजों लोगो हमनो होननानै फैनाय जादों। बेनि थाखाय बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। सुद्रानबाय सुइट रिवाल खारानि समावहाय मोनसे हारिमु कालचारनि दामनाय आइजेंखौ दिनै अपेनिं खालामनानै होबाय। दा बहाय फैनानै बैसागु समावहाय बयबो दामनो आरो सोलोंनो मोसानो हासिगोन। ओमफ्राय दिनैनि बे दिनाव बयखौबो खावलायनाय जादों दि बैसागुआव साफ्रोमबो फै, बे आइजेंखौ दामनो हागोन, सोलोंनो हागोन, थानाय फैनायनि थाखाय जेबो उसुबिदा गैया, सोलोंफैनो हागोन। बयखौबो रंजाफैनो थाखाय दिनैनि बे दिनाव बयखौबो खावलायहरनाय थाबाय, आंनिफ्राय गोजोननाय थाबाय। केलेन्डारनि फट'खौनो दाबो जायाखै, एकदम ओरै खारनो होदो, ओरैबो जाया ओरैबो जाया, दाबो जायाखै। लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, नोंथांमोना माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै? बे भिडिअआव जाय भिडिअखौ नुदों 26 एप्रिलाव बड'लेण्ड गेस्ट हाउस मागारि र'डआव बर'फोरा गोदान बोसोरखौ माने बरायनो नागिरदों, बैसागु रंजानो नागिरदों। बेयाव नोंथांमोना जाय बेंगलराव थायो नोंथांमोना बयबो लोगो लानानै गाजा गोमजायै बैसागुखौ माने हारि धोरोम बासियालासिनो बयबो फैनानै हेफाजाब होफैबानो जाबाय। जाहाथे जोंनि आसामनि बाहेराव, बिटिसिनि बाहेराव कर्नाटका स्टेट बेंगलरावबो माने गाजा गोमजायै बर'फोरा बैसागुखौ माने बोसोरे बोसोरे फालिलांबाय थानो हायो। बेनि थाखायनो आं नोंथांमोन गासिखौबो माने फैनानै हेफाजाब होफैनो थाखाय खावलायहरनाय बर' हारि हिसाबै दै, धोरोम सोरोम बासियालासिनो बयबो ज'यै फैनानै जेरै ख्रिस्टमासफोरखौ फालियो बेबायदिनो बयबो खौसे जानानै बैसागुखौ माने हारिमुखौ लाखिनो थाखाय बयबो खावलायहरनाय बयनिसिमबो। लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन दे, बाय बाय, थेंक इउ।